गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन आरोबाव बावहरफिननाय जाबाय। तो दिनैहाय मोनसे गुबुन आलादा रोखोम भिडिअ k.l.o जों बर'खौ मानो बुखो बुनायनि आं बुंनायनि सिगां मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थाना लानि। डाम्पार मालिक बिथांमोना मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव दाबसे जायगायावहाय बल्दार गारहैनो नागिरदोंमोन। बल्दार गारहैनो नागिरनाय बे खिन्थु बे जायगाजों माने बे राजबंशी गेजेरजों थांनांगौ बिदोंमोन। k.l.o फैसा बिदोंमोन। ओमफ्राय बुजाग्राया बर', ओमफ्राय डाम्पार मालिकफ्राबो बर'। बावहाय बुंबावदों जे जायफ्रा हारसा नों बाङालिब्ला नों साइड जा, गस्ला बोखोनानै पिस्तल खोन्थादों। स्पर्टिं गस्ला गाननाय बा माबा मोनसे गाननाय बे गस्लाखौ बोखोनानै पिस्तल खोन्थानाय दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव जादों। थ' नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायग्रोदो। बै सासे सुबुङा दिनै मा फोरमायदों, माब्रै बुदों, मानो फैसा बिदोंमोन बेफोरखौबो एसे खोनासंदो। बिनि उनावहाय आङो दिनैनि बे खुंथायाव थाग्रा बिथां प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो बिआर फेरेंगा, मेनलि बिआर फेरेंगाजों आरो गबिन्द बसुमतारीजों नोंथांमोना माबे अलखदाव दङ, माबे हालोदाव दङ, माबे जायगायाव दं, आं बिनि बारैबो नोंथांमोनखौ एसे बुंलांगोन। थेवबो भिडिअखौ नायलांदो। স্বাধীন মুছাহাৰী এক নম্বৰ বাজুগাঁও। ঘটনাটো কি হৈছে? ঘটনাটো মানে আমি গাড়ী লৈ আহি আছিল, ডাম্পাৰ পাটৰৰ গাড়ী লৈ আহিছিল। সেই টাইমতে মানে আহোঁতে কোকচাগুৰিত মানে গাড়ীটো ৰখাই দিয়ে। সেই ৰখোৱা টাইমত মানে ডাইৰেক্টলি কৈ দে টকা লাগে। আমি ক'লে কিহত টকা লাগে? কোনে গাড়ী ৰখালে? সিহঁতৰ k.l.o মানুহ কৈছে, k.l.o মানুহ কৈছে। সিহঁতৰ 20-25 মান আছিল আৰু কি মানুহবিলাক। তাৰপিছত ৰখি কিনি আমিতো কৈছে আমিতো নাদো, আমিতো লোকেল মানুহ, ইয়াৰে মানুহ। ডাইৰেক্ট কৈছে। সেই টাইমতে সিহঁতক ক'লোঁ আৰু হাতীয়াৰ দেখালোঁ। হাতীয়াৰ দেখাব আমাৰ মালিকটো মানে ডাইৰেক্টলি আমাৰ পাৰ্টনাৰটো যিটো আছে জিৰণ নাৰ্জাৰী, তাক ডাইৰেক্ট গাড়ীৰ পৰা নামাই কিনি ডাইৰেক্ট মাৰি দিল। বাটাম ৰড দিখিনি মাথা তিতা ফাটাই দিল, ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰি দিলোঁ। তাৰপিছত আমি চিঞৰ বাখৰ কৰি কিনি আমাৰ পাৰ্টনাৰবিলাক আহিলোঁ। আহি কিনি চিৰিয়াছ হৈ আছে। চিৰিয়াছ হোৱাতে মই উঠাই কিনি ডাইৰেক্ট হস্পিটেলত লৈ গ'লোঁ আৰু জাৰাগুৰি। থানাত কি এজাহাৰ কৰা হৈছে? এজাহাৰ কৰা হৈছে। আজি দিছা? আজি দিছোঁ। মানুহটো কি কেনেকুৱা অৱস্থাত আছে এতিয়া? এতিয়াতো চিৰিয়াছে আছে। এতিয়া জাৰাগুৰিৰ পৰা ৰেফাৰ কৰি দিল কোচবিহাৰত আছে এতিয়া। কেইজনীয়া দলে কি ধৰণৰ ধন দাবী কৰিছিল? সিহঁতৰ ডাইৰেক্টলি কৈছে দে k.l.o মানুহ কৈছে আৰু কি, ডাইৰেক্টলি কৈছে k.l.o মানুহ পইচা লাগে, টকা লাগে সিহঁতক। কিমান টকা খুজিছিল? টকাটোতো ডিমাণ্ডটো খোৱা নাই, ডাইৰেক্টলি কৈছে খালি টকা লাগে। কিন্তু কিমান লাগে এইটো খোৱা নাই আৰু কি, ডাইৰেক্টলি কৈছিল এইটোৱে। মই চৰকাৰক এইটোৱে আহ্বান জনাম, মানে আমি যিটো এজাহাৰ দিলোঁ আজিৰ দিনত, মানে এইটো উচিত, মানে কিবাটো কেছটো হ'ব লাগে আৰু সিহঁতক শাস্তি দিব লাগে। আইনৰ পৰা এইটো যিটো আমাৰ হিচাপত যিটো আশা আছে, মানে আইনটো ল'ব আৰু কি, সিহঁতক চাজাটো দিবই। আৰু এইটো মানে ইমান এটেম্পটো মাৰাৰ নিচিনা কামটো কৰি দিল, মানুহক মানে মাৰাৰ নিচিনা আৰু কি, তাক মাৰাৰ নিচিনা মাৰিছিল। কিন্তু আছিল ভাগ্য ভাল আছিল, এইটো বাচি গৈছে। উচিত শাস্তি দিব লাগে তাক, সিহঁতক মানে আগতো কৰিছিল বোলে, আমিতো নাছিল আগৰ টাইমত, কিন্তু শুনা পাইছোঁ আৰু এই শুনা টাইমতে আজি আমি নিজে দেখা পালোঁ আৰু কি, যাই কিনি নিজে গৈছিল গাড়ীৰ লগত। সেই টাইমত দেখা পালোঁ। এইটো অনুৰোধ জনাইতে চৰকাৰক, মানে পুলিচ প্ৰশাসনক, ছাৰক মানে কৈছোঁ আৰু এইটো মানে উচিত শাস্তি দিব লাগে আৰু आयेनखौ ल'बा লাগে। बिदिब्ला गासैबो बर' रायजो राजाफ्रा मोनथिबाय जानांगौ आरो खुंथायाव थानाय UPPLनि प्रमद बर' सरकार नोंथाङा नुबायबो जानांगौ बे भिडिअखौ, हयतोबा मिडियानि थ्रुयै नोंथाङा मोनदों जानांगौ। सोर फैसा बिदों, माबोरैहाय बिदों फैसाखौ आरो मा जाहोननि थाखाय बुखो बै मानसिखौ, बेखौ जाय मानसि बर'यै खोन्थानाय बेनिफ्रायनो हयतोबा नोंथांमोना क्लियारै मोनबाय जानांगौ। जोंनि BTCआव, जोंनि BTRआव k.l.o दादागिरिबाव। k.l.o सानसे समाव प्रेसिडेन्टआ मा आफादजोंनो थाफाग्रामोन जेब्ला बांलादेशआव थायो।
k.l.o नि प्रेसिडेन्टआ मा जेबो गैया थार्ड क्लास k.l.o नि मानसिफोरा जेबो गैया गियान गुन जेबो गैया दासो आलफाजों थाफानानै एसे डेभेलप जादों जानांगौ खिन्थु बांलादेशआव थानाय k.l.o नि प्रेसिडेन्ट आरो आर्मि चिफ बिथांमोना माखौ लुबैयो अनलि अमा बेदरल' जानो लुबैयो जेबो गैया अमा बेदर जाहोदोंब्लाथाय आमियो बर' आसिल दे आगत मयो टाइटेल टु खलायलम बेफोरबायदि बुंग्रा जाथिसोमोन बियो k.l.o आ सोर दिनै नोंनि बिटिसिआव जुदि k.l.o आनो जुदि नोंनाव बर' दाम्पार मालिकनिफ्राय दाम्पार मालिकफोरनिफ्राय जुदि फैसा बिबायबा नों प्रमदनाव फैसा बिबाय माथो होमबा जों बर'निफ्रा जुदि मालाबा बिसननायमोनब्ला बा जोंनि सोरबा दल संगठना माहारियारि आफादफोरानो मालाबा जुदि बिफ्लांनायमोनबा हयतोबा जोंनि बर' सुबुंफोरानो जुदि सोरबाया बिफांनायमोनबा गोदान आफाद खुलिबाय माबा माबि खुलिबाय हमनांगौ गावनांगौ खालामगोना खालामामोन रायजोफोर खालामखागौमोन निस्सय दिनै प्रमद बर'आ मा खालामदों गबिन्द बसुमतारिया मा खालामदों बिथांमोनानोथ' आफादनिफ्राय फैनाय आफादनिफ्रायनोथ' बिथांमोना आफादनि बेनारखौ लानानैनोथ' दिनै बिथांमोना NDFB-नि डिपुटि चिफ जादों BTR-नि डिपुटि चिफ जादों रन्जित बसुमतारिया BR फेरेंगिया दिनै EM जादों दिनै बिथांमोना बेफोरनि फारसे जेबो एक्सन लानो हायाखै नामा आरो पुलिसफोरखौ मानो होख्रांनो हायाखै दिनै हमनांगौ होननानै मानो दिनै दाबि खालामनो हायाखै मानो फेरेंगानिफ्राय दिनै स्टेटमेन्ट मोनसेबो गैया मानो दिनै गबिन्दनिफ्राय बेफोरनि फारसे जेबो स्टेटमेन्ट गैया प्रमद बर'आ दिनैहाय बर'खौ थगायनानै दिनै मा खालामदों दिनैहाय बेफोरनि फारसे नोङो स्टेटमेन्ट होनो हाया नामा नोंनि बर' सासेया दिनै बिजनेस मावना जादों अन्थाइ बल्डार रोगानानै मोनसे माबायावहाय गारहैदों दिनै बेफोरबायदि मावना जानायावबो जुदि बेफोरो सोरबा k.l.o जों जुदि धमकि होजायोबा बुजायोब्ला होनबालाय मा जानो जों बे जायगायाव थानानै होनबालाय बेफोरबायदि सिरि थाबाय थानोसै नामा प्रमद बर'आलाय जेबो बुंखांला नामा स्टेटमेन्टफोरावलाय जेबो मिडियाफोराव जेबो बुंनो हाला नामा ना नोङो दिनै बेफोरबायदि टाइटेलाखौनो सोलायथारमाबाय नामा बै सासे जोंनि बर'नि दैदेनगिरि बुंनायफोर बायदि बिदि जुदि सोलायदोंबा बिदि जुदि साननाय दङब्ला नोङो नेक्स्ट टाइमाव इलेक्सन दा गेलेसै जिरायनानै था लासिं सिंनो नों आरो UPPL-निफ्रायबो ओंखारनाया मोजां दा बेफोरावनो फोरमान जानानै दङ दिनै प्रमद बर'नि बेलायावहाय प्रमद बर'आ बर'नि थै गैयै होननानै बुङोबा बर'नि फारसे सानथारि बर'नि फारसे सिन्था धारा गैया होननानै बुङोबा एक नाम्बाराव गोग्लैगोन प्रमद बर' नों जुदि सिन्था धारा खालामनाय मोनबा दिनै बाजुगाव बायदियावहाय जोंनि बर' एकदम जौगाफुनाय बेफोरबायदि मानसिया दिनै बिजनेस मावना जानो नागिरो दामफाराव अन्थाइ लाबोनायाव दिनै मालिकफोरखौ k.l.o होननानै जुदि बुनानै हरजायोब्लालाय होमबालाय मा बिजनेस गेलेबावनो होमबालाय k.l.o फोरखौनो होख्लुंनायानो स्रा जेराव k.l.o थाथाव दङ बर' रायजो राजाफोरखौ आं बुङो जेसेबां यां जेनेरेसनफोर दं k.l.o जेराव थाथाव दङ पुलिसफोरखौ सोनानै हो सिदा बाथ्राखा होसो आरो मावना हो जेबो खोथा गैया मावनानै हो जों जिरायना थानो नाङा एकदम जिरायना थाथारनाङा आरो दाम्पार ड्राइभारफोर जायफोरा दाम्पारनि मालिकफोर बिथांमोना ओरैनो आखाइ हरब्लाथाय आखाइ खालि मालाबाबो दाथां आखाइयाव लहा थसेब्लाबो लानानै थां बे दंफां थुख्रा बन थुख्रा मोनसेब्लाबो सोनानै लानानै थां बेनो नोंखौ बासायगोन बेनो नोंनि हाथियारा बावहाय नोङो सिलायथाय माबा माबि लायोब्ला नोंहा गाज्रि केसाव फासायसो जागोन ओंखायनो बै k.l.o होननानै जुदि सोरबा गारि लादोंबा मोदोमसाजों लांनानै हो जेबो खालामनो हाया सोर k.l.o बिलाय बबेनि k.l.o बिलाय मा मोन्दों बिलाय जोंनि बे जायगायावलाय जेबो खालामनो हाया ओंखायनो k.l.o फोरखौ मोनोब्ला हो आरो पुलिसफोरनो डाइरेक्ट फन खालामनानै हो जाय मानसिया दिनैहाय बै सुबुंखौ हस्पिटालाव लानानै थांदों बिनिसिम रोजा साबायखर आरो थेंकिउ होननानै बुङो दिनैहाय जों बर' मानसिखौ जुदि बेफोरबायदि दैखोनानै बा खैफोदनि समाव बिथाङा थाबनो बासायनो हस्पिटालाव लानानै थांनायनि थाखाय आं बेखौ रोजा साबायखर होगोन आरोखि मानो होननानै बुङोबा दिनै बे जों सासे बर' सुबुं थैनाय लगेनो जोंहा 10 जना थैनायफोरबायदि जानानै थायो ओंखायनो दिनै प्रमद बर'आ एसे सिन्था खालाम दिपेन बर'आबो एसे सान नोंथाङा दिनै ओरैनो एवारनेस प्रग्रामनो माबा माबि प्रग्राम माबा साइकेल रेलिनो माबा माबि रेलि लाब गैया दोननो प्रमद दिपेन बर' नोंसोरो दिपेनजों प्रमदजों मोनसे फख्रिनिनो ना खामानि गैया नोंनि बे मैयाहाय जितु माबा साइकेल रेलि लानाय आं दाबो बुंखांबावदों साइकेल जितु रेलि लादों नोङो जेबो खामानि गैया मानि एवारनेस प्रग्राम जाखो बेफोरो मा फोरमायनो सानदों नों बे ना नोंना नेक्स्ट MP इलेक्सननि थाखाय माबा एवारनेस नामा बियो
बेसो जागोन बुंनो थाङोब्ला बाजुगाव बायदियाव सिन्था खालाम बाजुगावआव थां नों ओंखारहैथां फिल्डआव नोंनो नुजाहैथार खुद नोंनो दिपेन बर'आनो बिनि उनावहाय माब्रै बुजानाय मानो बुजानाय बेफोरनि तदन्तखौ लाहैथां दिपेन बर'आ बर' रायजो राजानि खामानि मावग्रानो बर'नि सिनस्रिनि आफादनि दैदेनगिरिया थां बैयावहाय बाजुगावआव खबर लाहैथां मानो खबर लायनो हायाखै दिनै बेफोरनि फारसे मानो बुंनो हायाखै नोङो दिपेन बर'आलाय प्रमद बर'आबो मानो बुंनो हायाखै ओरैनो नोंसोरो मोजां मोजां खोथा बुंफ्लाबाय थानानै थगायनानै जेबो लाब गैया दिनै बाजुगाव बायदिनि बैखौ जाय मानसिया दिनै बुजादों बिजनेसमेन बेखौ तदन्त खालामनांगौ k.l.o ब्ला हमनांगौ आयेनाव जेरैबायदि साजा दङ बेफोरबायदि होनानै दोन दिनै NDFBनि केडारफोरखौ जेरैबायदि NIA केस लागायनानै होयो k.l.o फोरखौबो दांनानै हो बेफोरबायदिनो मानो होनो हायाखै आसाम सरकारा होखाया आसामिसफोरानो जों बर'नि सायाव मालाबाबो सिन्था खालामनाय गैया सानफेरा आरो प्रमद बर' मालाबाबो सानफेरा थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गाज्रि खोथा बुंदोंबा आं गासिबो बर' रायजो राजानावहाय आं खमाय बिनाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय बेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि